কাইসা রাজনৈতিক দङ কাইসা রাজনৈতিক যে রাজনৈতিক খাইনে বড় খাইনে যে কাইসা রাজনৈতিক দङ যাদব ফানি বাগै निजिनि मानथाय सक थाइनो बर्जन खायै नाय अ बर अमाहाय व्यक्ति राजनैतिक खायनाय दङ आबो हंके बुबाग्रा दाय कायसा राजनैतिक दङ व्यवसाय राजनैतिक दालालगिरि राजनैतिक आबोके पाताल कना अमाहाय के दालालगिरि राजनैतिक खायमानि बागै व्यवसाय राजनैतिक खायमानि बागै नाय जादब फानो फालिनाय तिनि ब बीजेपी थां सगिका बतामो मान खारो थाङै ब इलेक्टेड दिबा ब पीजी मान दङ बताबो एस्कट मानि दङ बताबो गाड़ी बागजागिरि दङ ब क्वार्टार मानि दङ अमा हायके दालालगिरि राजनैतिक अमा हायके व्यवसाय राजनैतिक थङै दंखा ब व्यवसाय राजनैतिक थंमानि बागैनो बुबाग्रानो हामिया चाया तला खिगलाय कक साका हंकाय रांमानानि बागैनो ब अमा हायके कक सावो तोरनानि बागैनो ब अमा हायके कक साइ दङ रमदि ताबु बरम गनंग रेवती मोहन त्रिपुरा रेवती त्रिपुरा ब अमा हायके न बुबाग्रानो नाकी और वो रासबारी ओ का सोइनाय रासबारी ने नंखाय आखाय तरिनानि हिनि कक सावो आं रेवती मोहन त्रिपुरा न आं सानानि मुचुङो नों बुबाग्रा बाय चेलेंज खायनाय नों बुबाग्रा बाय समतल्लो दा अंखाबा नों बुबाग्रा बाय समानदेवा जे बुबाग्रा ताबो रासबारियाव तंनानि बिनि क्षमता दंखो जों बलायनानि बाता नों ननो खरकचा एमपि खाइ रहका भोट दिउइनाय जात दफानि कक्सादि उन्नयननि कक्सादि डेभलपनि कक्सादि जात दफानो उन्नत खाइ उन्नयन खति सादि हिनिनाय जात दफानि कक्सादि हिनिनाय नों रहमानि जागा नोंखा बुबाग्रानो से अरव दला खिकेलाय कक्सावो आं सानानि मुचुङो गरम गनंग रेवती मोहन त्रिपुरा नों सुद्र गैथानि नों बुबाग्रानो मापसान्दे नों मापसायनाय ओय आं अ कक्साया हिन सामाबाया नों जे अ कक्सामानि सराय के बुझातो नुगुइ दङ साइमानै दङ ताबुक जेमन पाताल कन्ना पाहाड़ अंचल महाबिया तिनो और फ्लेक को समय का सोजा दङ हाय गरम गनंग रेवती मोहन त्रिपुरा नों जदि निनि कक न उइद्र खाइना हाय हांगांकाय नों पाहाड़ अंचल हाबै मांगला नों काला पताका फुनुक जाकनाय आबनि बागै सुद्रगे आबनि बागै सावो गरम गनंग रेवती मोहन त्रिपुरा नों बुबाग्रानो मापसान्दि हामबाय मैडम सति डेभलप एपनि आदं प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट थाय सफायखा नों अर तिनि जे बायजालबारि लाहा हिमबतक नरम तिनि ओ हिमबतक एबा ननि तिनि ओ अवेयरनेस प्रोग्राम जे ननि ओ खादुम पान्दा बबनो तै इंखा जों तिनि अर बुरै बैसला बे गुथुमानि गा अबनो जे पाताल कन्ना न जे एनआरसी नि रां चाउ हनिनाय पाताल कन्ना जेबाबे दालालगिरि खायनाय रां थुमुय रां कालेक्शन खाय थुमुय तलांग और रां पियो किफिलिरिदि निने दिले डिटेन बस्ता कानि मारक निने और वो विदेशी घु बेग फरिनार घु बेग हनिनाय स्लोगान दिमानि जे और वो नो बॉयकॉट हनिनाय जे भूत बचाया जों भूत बचाया भूत बरिया हनिनाय जे पाताल कन्ना कक रिमानि नों निने अकक रक बियां थां नों कायसे टिपियाबो किफिल फायदे ना होय चिनि जे रां थुम कलामने दालालगिरि खाय और रां न फिरक दिदि हनिनाय जे पाताल न अमाहाय गाय ब्लैक बाना को नुगै नाय बनो जे कासुलाय माने ओ कासु माने तिनाय जे पाताल कन्ना चिनि मथानो ब्लेम खलायो ताई तमने चिनि टीडब्ल्यूएफ रंग ब्लेम खलायो जे पाताल कन्ना तिनि पाताल कन्ना न सानानि तिनि पाताल कन्ना अब बिनि जे तमुंग न जों सेलें जागो बिनि तमुंग न दिक्कार जानगो बिनि तमुंग त कैसे बेलायकि सितर हायसे जे पाताल कन्ना बीजेपी ओ थाङैनाय ब बीजेपी नि प्रेसिडेंट हंगैनाय अमाहायकै ब खरकसा बर ब अमाहायकै अर्डारि मेया ब अर्डारि ओ जे और वो सिलाय गुली खायनानि बागै रेडी तंनि हिनि सावो अमाहायकै सावो लाठी चार्ज रेडी हिनि सावो जे बुरि रक आरो कासनाय रंग ब खरकसा बुरि हंगैनाय बुरि न अमाहायकै अर्डारि रिउइनाय लाठी चार्ज खलारिका बुरिखा तगरिखा हॉस्पिटलाइज खलायका आबोनि बागैनो जों तिनो अमाहायकै खादुमानि मिसिल जों नंखलायखा देबो